बोसोरावलायनो बिपिएफ हान्जाया जेबो खामाखै, हाग्रामा महिलारिया जेबो खामाखै, बिटिसिनिबो खामाखै, हारिनिबो खामाखैनो बेबायदि बुंगासिनो दं। ओंखायनो आं दहाय बुंनाया, जुदि जेबोआनो मावाखैबा बे गारिफ्रा दिनै बोरै सफैजोबखो? कालभार जानायखायसो, दालां जानायखायसो, लामा जानायखायसो सफैयाखै होनबा रायजोफोर? होमब्ला बे 15 बोसोराव बे मावनाय नङाबा मा? हाग्रामा महिलारिया रायजो बिनो संगठननि आफादगिरि जायाखै। हाग्रामा महिलारि बिथाङा राजनैतिक भाबै दायथ' लानानै, रायजोजों सायख'जानानै बे बिटिसिनि लामा सामा, स्कुल कलेज बेफोरखौ जौगाहोनो थाखायसो चिफ जादों। गतिके चिफनि खामानिया रायजो बिनाय नङा, चिफनि खामानिया डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय। आरो बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मावफुंदों। बे 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्ति खालामनायखायनोथ' बिटिसि जादों। बिटिसि जानायखायनोथ' जों दिनै जौगाखांनायनि खामानि मोनदों। दिनै जुदि नोङो बुङो, बर' रावा ओइट सिडुलाव माला हाबखो? 2003 मायथाइयाव, 2003 सनाव हाग्रामा महिलारि बिथांजों सुक्ति जानायखायसोना बर' रावा ओइट सिडुलाव हाबदों। क'क्राझारनि सिआइटिया बोरै जाखो? हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जानानै सुक्तियाव थानायखौ इमप्लिमेन्ट खालामनायखाय बे सिआइटिया दिनै जाबाय। आरो बे इउनिभारसिटि बोरै जाखो? हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबाय थानानै दिनैहाय सिआइटिया इउनिभारसिटि जाबाय। बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सोर बानाया? हाग्रामा महिलारि बानायदों। इन्जिनियारिं कलेजखौ सोर बानाया? बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज, हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे बिपिएफ सरकारानो खालामदों। दिनै मेडिकेल कलेजखौ सोर गायसनखो? हाग्रामा महिलारि बिथाङानो गायसनदों। अदालगुरिनि इन्जिनियार कलेजखौ सोर बानायखो? हाग्रामा महिलारि बिथाङानो बानायदों। क'क्राझारनि कलेजआ बोरैहाय गभर्नमेन्ट कलेज जाखो? हाग्रामा महिलारि बिथाङानो खालामदों। आरो मा बुंबावनांगौ? बे बिजनीनि रेल साइथिं साजों अभारब्रिजआ सोरनि समाव जाया? कमल सिं नार्जारि। कमल सिं नार्जारिया सोर? बिपिएफनि एमएलए। बिपिएफनि एमएलए माने मा? हाग्रामा महिलारिनि पार्टि। नंगौना नङा? नंगौना नङा रायजोफोर? आरो माखौ देखायबावनांगौ बिसोरनो? जेरैखि नाय, जेरैखि माबाया मा, सोर बानाया, सोरनि समाव जाया? हाग्रामा महिलारिनि समाव जादों। बोरै थं थं एकदम बारे लाजिया फांजिया जेबो मावाखै, जेबो मावाखै होननांगौ जाखो? दानिया उरखाव गोरा ब्रह्मआ 6 बोसोर रायज्य सभानि एमपिमोन, मोनथिगौना रायजोफोर? बे 6 बोसोर रायज्य सभा एमपियाव नोंथांमोना मालाबा लोगो मोनदोंमोन ना? मोनदोंना मोनाखै? माबाफोर खामानि मावफैदोंना? बिजनियाव माबाफोर होदोंना? नागिरबानो जाबाय, जेबो गैया। 6 बोसोर जाय मानसिया जेबो खामाखै, दा थांनानैलायनो थिगसे खालामहैसैनो। दासो बोथोरानो थांबाय। आसलथे बिसोरनि टेनसना मा? हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफा जुदि गासिबखौबो मावनानै फोजोबबा जों माखौ मावबावनोलै? देनां माखौ मावनानै नाम मोनबावनो? बुजिबायना? माखौ मावनानै नाम मोनबावनो? आलादा रायजोनो बिपिएफा बिया, हाग्रामा महिलारि बिथाङा बियानो नाङानो बदनाम खालामगासिनो। बिसोरनि दा मेनिफेस्ट'आव आलादा रायजोनि डिमान्ड गैया रायजोफोर, बुजिबायना? बिपिएफखौ आलादा रायजोनि खोथा बुङैनो बिसोर रायो आरो गावसोरनि मेनिफेस्ट'आव बियो गैया। सय जनगस्थिखौ ट्राइबेल जानायखौलायनो बिसोर होबथागोन, बिसोरनि मेनिफेस्ट'आव बे गैया। बिसोरनि मेनिफेस्ट'आव मा दं? बिसोरनि जौगाखांनायनि थाखायलायनो खामानिसो मावगोन उल्थानो, बुजिबाय? ओमफ्राय बेखौनो जोंखौ बेसेबां गाज्रि गाज्रि रायखो। मानगोनां हाग्रामा महिलारि, जोंनि पार्टिनि एमएलए निफ्राय आरम्भ खालामनानै बे जायगायाव जेसेबां दैदेनगिरि दं।